उदालगुरि जिल्लानिफ्राय बिपिएफआ बिथां धीरेन बर'खौ नोंसोरनि कख्लाबारि समस्थियावदि होबाय बेवहाय नोंथाङा मा फोरमायगोन? जायखिजाया बिथां धीरेन बर' सारखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय मान होयो। मानोना बिथाङा जोंनि बिटिआर जे सुक्ति बे सुक्तिनि सासे सिगनेटरि आरो बिनि अनगायै बिथाङा गोलाव समनिफ्राय जोंनि बर' जाथियाव गोबां माने सेक्रिफाइस होबोदों। दा बेखायनो आङो बिथांखौ सनमान खालामगोन। किन्तु दिनै बिथांखौ जोंनि कख्लाबारि समस्थियाव दैथायहरनायखौ पलिटिकेल सिम्पल रावजों आं ओरैजाय बुंगोन माने अअएफ माने आउट अफ फर्मुला, जाय फर्मुलाया गनायथाव नङा। दा बिथाङा बबे राहाजों देरहानो हागोन? मानोना बिथांखौ जोंनि बे समस्थिनि रायजो राजाफ्रा सनमान खालामोब्लाबो नाथाय बेवहाय बिजाथि महरै गनायनो एसे उसुबिदा मोनबाय दङ। आरो बिनि अनगायैबो जिहेतु जोंनि इउपिपिएलनि केन्डिडेटखौबो जोंनि रायजो राजाफ्रा साबजानाय मोनाखै, ओंखायनो देरहानांगौनि सार्थआव बिथांमोना आंखौ नारसिनदों, बिथांमोना खावलायदों आरो गले गले खावलायनायनि थाखाय आङो दिनै उदां बिजाथि महरै गसंनो थियारि जादों। फैगौ 18 मार्च खालि आङो नमिनेसन होनाय जागोन। मोजां सोंथि खालामदों नोंथाङा। जोंनि नैबे 22 नं कख्लाबारि समस्थिनि जिथु रायजो राजा, बे रायजो राजाफोरनि सानस्रि आरो गुबुन समस्थिनि रायजो राजाफोरनि सानस्रिया माने कमप्लिटलि आलादा। दिनै जोंनि नैबे समस्थिनि रायजो राजाफ्रा खालि नैबेखौल' सिन्था खालामदों जे पार्टिनि जेबो फाराग लाखियाबालासिनो जायखिजाया जोंनो बर'नि देरहानांगौनि सार्थआव, ओनसोलनि सार्थआव माने बिजाथि मोजां नांगौ आरो बे बिजाथिखौ नोजोर होनानैसो दिनै बे जोंनि ओनसोलनि रायजो राजा भटार्स बिथांमोना बे माने थिरांथा लादों। दा ओंखायनो आं सानगोन जे आं दहाय बुंनाय बायदि जिहेतु पार्टिखौ नोजोर होनानै जोंनि भटार्सफ्रा भट होनो नागिराखैब्ला बेवहाय सोरनिबा बुथ कमिटि, सोरनिबा प्राइमारि कमिटि, सोरनिबा आनसलिक कमिटि बे जेबो दाने खामानियाव फैया होनना आंहा मोनसे फोथायनाय दङ। आरो बिनि अनगायैबो आंखौ कुइसन फैगोन जे नोंथाङा सिनेमायाव नाम जादाखाय माने बे माबायावबो बे नामखौ लानानै नोंथाङा इलेक्सन दारायनो नागिरदों नामा होननानै बुंगोन। किन्तु आं बेवहाय बुंगोन, आं खालि नैबेखौल' बुंगोन, आंखौ सिनेमायाव ओंखारग्रा हिसाबै बयबो मिथियो हिसाबै बे मोखांखौ लानानै रायजो राजाफोरनि खाथियाव थांनायाव आंहा मोनसे सुबिदा जागोन, आं बेखौल' साननानै लादों। नाथाय आंखौ माने फैला हिसाबै साना हौवा जे रायजो राजाफ्रा भट होगोन बे नङा। आं दहायनो बुंदों, आङो बे ओनसोलाव नट अनलि बे ओनसोल आसलथे बुंनानै लानाय बायदि जायो, आं गुबुन गुबुन ओनसोलाव